गोदाव सोराव बारगोलांबाय आयौ देग्लायनि बैसागोआ मोजाङैनो गुस्थिनायबो गैजा रोङा आयौ आर'नाइ फालि सनाजों सोजाहैनो जिं थिखि थिखि सिखि सिखि बानलु देन्था आयौ मैया जाखोन्दा लाव देन्था दै बेबादिजों जाबावगोन नामालै ओइ न' खाथिनियावनो माइब्रा बिदै माथानि बिदै एसे लोंहैलाबायनांसिगोन गोदाव सोराव बैसागु बोथोराव दाख्लै एसेल' लोंगारबायना आङो कन्ट्रल खालाम दाख्लै माइब्रानि लोंनानै एसे खर' गिदिंदों आंहा बावदोंसो आरो माइब्रा लोंबावनो है बाद दे बेफोरखौ सिंगेल मानसि सिंगेलैनो थांगोन लोंनानै दुब्ला थैलांगोन बेनो आंनिया हामाथो रावबो सासेबो गामिनि खुदिया आरो लोगोफोरखौनो लोगो मोनथारालै मा खालामना थायोलै बिसोरो अहो साला गोसथोनाय गोजाना बिस्रा गार्लफ्रेन्डफोरजों बेस्थ' थायो आंहा सिंगेलखाय आंखौ जेबो फात्ताखौनो लालालै दाना बाद दे बेफोरखौ माथो हनै जरा हनै बैसागु बोथोरावबो ना बेरायथिंनो मोनो ना मोजाङै मोसाथिंनो मोनो ना लोंनो हायो गोसो खुसि बायदि बादासो हरजालागासिनो थाङै थुङै सिंगेलफ्रासो लोङै फेथें लामानि हाग्राफोरखौसो गाग्लेमलांजोबनो हादों जेनदोंसो जराफ्रा फाग्ला बिदिनो जायो आं भिडिअ खालामबा सिख्लाफ्रा एब्रेनासो थायो ओमफ्राय बै सेंग्राफ्रा सेल्फि लायो फेसबुकाव होयो रायजा हरो गोसोनायफोरजों मानो मालायजों सेल्फि लादों होननानै अबसे सेंग्राफ्राल' रायजायाखै बायदि मोनदां सिख्लाफ्राबोथ' गामिनि सेंग्राफोरजों सेल्फि लानानै हगारनाय दङना इसोरबो फाक्का रायजादों बायदि मोनखाथारदों आं मा आसोल बागदावलायदां नोंखौनो हाब आसोल मा एसां बिखो गोरा जाखोलै नोंलाय एसेयावनो बागदावगुलायनाय हैया बागदावगोनथ' आरो आंहा गोसोआव मोनसे सानगासिनो दंमोनबा मा खोथा सानलायखो देनायसाय आंनोबो खिथादो लाहुर सिथा बायो नामाब्रा फाग्ला गोसोनि साननाय खोथाफोरखौ फोरमायना हामानोलै हामा हाब मा रावलै आसोल मालायफ्रा जाफुङो होननानै साननायफोरखौ खिथायोसो नोंहा आरो खिथाया गोसो सिङावनो सानो गोसो सिङावनो दोनखोमायो बेखायनो नोङो सिंगेलैनो दं दासिमबो हैया जाथ्रा नस्थ' बिदिसो बुंबावबाय सिंगेलै आं सिंगेल बुंनानै लानो हायो दुखु दं दुखु जाथ्रा नस्थ' आरो बिदिसो बुंबावबाय सिंगेलनि सायाव सिंगेलखा आङो बुङाबा मोजांसो बुंनांगौ दे जाबाय दे लाहुर औ ओमफ्राय नोंखौथ' माथो गामिनि मानसिफ्रा नुयिखाय अबेबा दोनखारलांबायसो होनदोंमोन माथो नोंखौ आया फाग्ला मा राव बेलाय बहाय माने जायगाखौथ' आं मोनथिया नोंसो दोनखारदो नोंसो मोनथिसिगौ जिखुनु जाया गामियाव सैमाया सोंसोनाया बिराद दावराव जादों बहाय अबाव खोनालाबाय नोंलाय जानला मोनला नङा नंगौना नङा खुनु साननानैबो नाया खमसे खम आंनाव मोजाङै सोंना नायनांगौब्रा नोङो लाहुर नै नोंनाबो रावा आं नोंनावनो सोंगासिनो दङ सोंनाय बायदि मोनासै नामा नोंलाय बे फाग्ला बिदिनो जायो जारलासो जागोनलै नोंजोंबो ओइ हायथु मा बिजिलै खालि बिजिल' फन बुबानो बिजिल' मोनो मा बुंखो नोङो मा बुंखो आंना टावारानो गैया टावारानो नांनो नागिरा आंनिया टावार नाङि समाव कल खालामबालाय बिजि होनगोनथ' आरो बेस्थ'आनो होनगोन जालायखो बहाबा आंहा थाल मोनाखाय बेस्थ'आ माबायदि टावार नाङियाव बुंनाया माबायदि आं थाल मोनजोबखायो गासैखौबो नोंहालाय अजासोबा बेखायनो थाल मोनगोन नुगोनथ' आरो सैथारलासो आं मानसिखौनो सैथारलासो बेस्थ' ओइ नोंनि फेसबुक पासवर्ड आरो बै वाट्सएपनि अटिपिखौ हरलाय दानो हरलाय आंनो मानो नांगौसै नोंलाय जाखादों नोंनि मा जादोंसै आंलाय ए मा राव बेलाय मा राव आंनिनो गुन्दै जागासिनो नों आंनिफ्राय गुन्दै जायाखै मा राव बेलाय हरनोबा हर होनदों हरनोबा हर फेसबुक पासवर्ड आरो अटिपि थांगोन नोंनियाव हरनोबा हरां हरनो बे माथो आं एसेबां बाहादुर ना नोङो हरमारा मानसियानो बेस्थ' बेलेग गस्ला गोदानसो गानलायबाय खोमा गानगोन दा बहाबा गानगोन नों बायदि गानग्रा नङा आङो न'नि मानसिजों रायलायबाबो बेस्थ' मोनबानो रागा जोङो लोगोजों रायलायहरबाबो बेस्थ' मोनो मोजांसो बुंदों नोङो मोजांसो बुंदों थगाय दसेनो थगायो दसेनो आमाइजों दसेनो नानिजों होनो मोनथिगौ आंबो नोंनि सालुखौ नोंहालाय मोनथिजोबखायो दा गासिखौबो फेसबुक पासवर्ड हरलायनोलाय मा गोनांथि दं बेयावलाय नों गैयिनि सिगांनिफ्रायनो आंहा फेसबुक वाट्सएपआ जोनोम जादों मा जातलै बेलाय होमबाथ' नोङो सैथो गोसोजों मोजां मोना
नालाय दिनैसो बुजिबाय आङो नोंनि गोसोखौ बेबादिबाल' सैथोजों मोजां मोननाय जायो नामा साल्ला एसेबां अयनायना नोङो हरमारथारा नोंनि बे बेस्थ' मोननायावसो आङो बिहरनो नागिरदों बिहरदों दे दाबो जेबो नंला नों हराबालाय हरि गोसोखौलाय आंलाय मा खालामनो हानो नोंलाय आंखौ मा खालामनो हानो जेबो खालामाखैनो आंखो एसेबां अहंखार गाबोन फै गाबोन बै पार्कआव गाबोन फै टाउनाव थाङा नों बायदि गोसो गाज्रिजों रावखौबो नायनो लुबैला आङो दे नोंनिनो गोसो नोंनिनो दिन नोंनिनो सान नोंनिनो हर गासिबो था आं हले दोनबाय दोन आंनि गोसोसो बेफोरो आंनि गोसोसो दोन